सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबीनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै जोङो बे निउस मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जे दिनै सिबिआइ केसनि आमानगोनां एनडिएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दंमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै। बेनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 तारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय-सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 तारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 तारिख नभेम्बर खालि गासै नियम निथिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो खालि एनडिएफबीनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों, जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन, स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बेयाव जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बेनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा, जागोन बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कनस्पिरेसिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों बेसेबांनाखि सिबिआइ केसआव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जेन दोनथ'लायो, गुबुन आदारवाइज जेबो साननांगौ गैया, गासैबो थिगानो दङ आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। फैसाखौ बिटिआर एग्रिमेन्ट मथे हरनाय जाबाय होननानै बे सरसा सोलिदों, बे बिथिङाव नोंथांमोननि माबाफोर बुंनांगौ दं नामा? एक्सुवेलि एमअएसआव जि लिरनाय दंमोन जे बुस्थुआव जों एग्रिमेन्ट खालामबोदोंमोन बेवहायथ' नंगौ 1500 crore जोंनि माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय बेखौहाय एग्रिमेन्टआव लिरनानै दोननाय जादोंमोन। नाथाय जों बेफोरखौ जेबो उदिसान लायाखै, मानो होनोबा जोंनि खामानिया इउनाइटेड फराम हिसाबै गुबुन गुबुन गोबांथार जोंनिनो जेंना थानाय हिसाबै बेफोर 1500 कौटियानो जा 800 कौटियानो जा बेसेबांनाखि मा फैदों बेफोरखौ जों उदिसान लायाखै। मानो होनबा जोंहा केसनि सायाव जोङो नांथाबनानै थाबाय, लोगोसे साख्रि बाख्रिनि सायाव जों नांथाबनानै थाबाय, रिहेबिलिटेसननि सायाव जोंहा नांथाबनानै थाबाय, एक्सग्रेसियानि सायाव, आरो बिदिनो सिबिआइजों लोगोसे एनआइए, बेनि अनगायैबो स्टेटआवनो थानाय केसफोर दङ आरो बिनि अनगायैबो आदार स्टेटआव थानाय केसफोर दङ। बेफोरखौ रायलायैनो सावरायलायैनो फ्राय जों माने बे मा फैदों मा फैयाखै बेनि सायाव जों जेबो मिन्थिया।
जों खालि बेखौल' बुंनो लुबैदों जुदि गमामायैनो जुदि हरमारदोंब्ला बबेयाव मा बाहायजादों बाहायजायाखै बेफोरखौहाय जुदि बुंथिनानै होयोब्ला फोरमायनानै होयोब्ला निसय रायजो राजाफ्रा मिन्थिगोन आरो जोंनि मानसिफ्राबो मिन्थिगोन मोनथिनायाथ' जोंबो मिन्थिनांगौ एज ए स्टेक हल्डार हिसाबै जेरावहाय जोंबो बे एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन नाथाय जों बेखौल' लुबैदोंमोन जुदि फैदोंब्ला जोंनि जि एकर्डआव दङ जे जोंनि मार्टियारस्टम खालामनाय बा सेमेट्रि खालामनाय बेफोरखौ मावफुंजानो जों लुबैदोंमोन फ्राय बोसोरबायानो जानोसै नाथाय दिनैसिम बे बुस्थुखौ जों मावनाय नुवाखै दिनै जोङो एकर्ड जाखांनायनि उनावबो गोबांबार जोङो मार्टियार्स डे खुंबोबाय नाथाय बबावबा थांनानै जोङो माब्लाबा सोरनिबा जायगाफ्राव थांनानै बबेबा फिल्डफ्राव थांनानै हाखु दाखु मोनसे दंफांजों बानायनानै बा नोङो जिजों बानायनानैसो जोङो दिनै मार्टियार्सटम खालामब्रबनानै खुंनो गोनां जायो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावबो जेराव जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दंखायो आरो बे गभर्नमेन्टखौ दिनै गासैबो सिगनेटरिफ्रानो सालायनाय बा एग्रिमेन्ट खालामग्राफ्रानो सालायनाय बेनिखायनो दिनैबो जों बुंगोन जुदि फैदोंब्ला आरो हायोब्ला जेन नोंथांमोना जोंनो बेफोर खामानिफोरखौ मावनानै होयो जों बेखौसो दिनै खावलायगोन बाखि मा खालामदों खालामाखै आरो बेखौ जों नटिस लाबायबो थानाय नङा आरो दिनै मानो होनबा जोंनि खामानि मावनांगौआ गोबां गुबुन सार इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि उनावबो मोनसे गुबुन एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि सायाव गोबां रायजोफोरा गोनो गोथो सोंलु दैखांदों बेनि सायाव मा बुंनो सानो नंगौ जोंबो नुदों बा मोनथिदों बावैसो दाननि सिगां एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन होननानै मोनसे गोदानै आफाद दानायखौ नाथाय गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों बिथांमोना गासैबो पलिटिकेल हान्जाजों दाजानाय होननानै नाथाय बिथांमोना एक्जेक्टलि पलिटिकेल हान्जाजों दाजादों दाजायाखै गासैबो रायजो राजायाबो नुदों आरो गासै आफादनि सोद्रोमाफ्राबो नुदों दिनै बिथांमोना मा खामानि मावदों आरो मा मावाखै दिनै बयबो नुदों नोंगौ जों दाख्लै दिल्लीयावबो थांनानै नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारिनि जि एडभाइजार आगुआव बिथाङा जेब्ला एकर्ड जायो बेखिनि समाव आइबिनि चिफ डाइरेक्टरमोन एके मिश्रा सार होननाय बिथांजों जों सावरायनायखौ नुदों बेयो फैखांनायनि उनाव जों मोनसे निउसाव नुदों इउनाइटेड फरामखौ बिथांमोना नाम लादों इउनाइटेड फरामा दिनैसिम जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना जोंखौ बुंनो नाजादों आरो बुंदोंबो दा बेवहाय जोंहा एसेबां जेबो बुंनांगौबो गैया जों मावदों मावाखै बेखौ जों सोरनोबा खोन्थाबाय थानांगौनि गोनांथिबो गैया जों जोंनि गोसो बायदियै मावदों आरो जों सोरनिबा आन्दोआव बा सोरनिबा बेनाराव थानानै बेबायदिबो खामानि मावाखै जों इन्डिपेन्डेन्ट आफाद हिसाबै जों खामानिखौ मावदों आरो बे खामानिया जेब्ला साक्सेस जागोन अब्ला गासैबो रायजो राजाफ्राबो नुगोन आरो जोंनि सोद्रोमाफ्राबो नुगोन होननानैनो जों दिनै थाबाय थादों जेखिजाया जोंनि खामानि मा मावदों मा मावाखै दिनै जोंखौ सोरबा बुंनांगौ बेखौबो जों साना जेन जोंबो बुङा जेराव बिथांमोनाबो जोंनि सायाव इसेबां बिजिरनांगौ बा बायदि बायदि बुंनांगौ होननानै जों साना जों खोनानो मोनो दिनैसिमबो नोंथांमोननि लोगोफ्रा दिनैसिम रिहेबिलिटेसन मोनाखै बे दा मा बेलायाव दङ माबायदि अबस्थायाव नंगौ रिहेबिलिटेसना जोंहा हार्डकोर हिसाबै फ्राय 678 जन दंबावो बिनि गेजेराव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों चिफ मिनिस्टारानो जा चिफ सेक्रेटारियानो जा एडिसनेल चिफ सेक्रेटारि नन एन्ड पलिटिकेल लोगोसे जाय मानसिफोरनि सावरायनायनि गेजेरजों एकर्डआ जादों मानगोनां आइबिनि दायो चिफ डाइरेक्टर तपन डेका सार बिथांजोंबो जों सावरायदों आरो बियो गासैबो फिक्साराव फैबाय बेखौ जोङो डिसेम्बराव मोननो हागोन होननानै जोंनो अलरेडि चिफ मिनिस्टार सारा जोंनो खोथा होबाय आरो बियो थांनाय जि बाजेट बेयाव अलरेडि हमनानै दोनजाखाबाय आरो बेखौ जों थाबैनो मोननो हागोन